गेदेर निदानाव गोग्लैनानै दं हारिनि थाखाय बाउसोमबोनाय सासे दावहारु जोहोलावा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेदानि गामिनि बिनन्द चन्द्र ब्रह्मनि फिसाज्ला दिदार कुमार ब्रह्मआ गोबाव सम NDFB आफादाव बर' हारिनि थाखाय दावहा नांबोनाय दिदार ब्रह्म मुंनि जोहोलावा बेंगुरा जानानै सुगार किडनिनि जेंनाजों सैनांनानै दं। गोबाव सम बर' हारिनि थाखाय गबिन्द बसुमतारीनि हानजाजों NDFB आफादाव नांबोनानै एसे सम नखरजों रायजो जादोंमोन दिदार ब्रह्म एबा बि देखु मुंनि जोहोलावा। गोब्राब बेरामाव गोग्लैनानै हा-हु, मोसौ बोरमा, धोन दौलत फाननानै फाहामथाय लादोंमोनब्लाबो दिनैसिम फाहामजानाय मोनाखै बिथाङा। दिनै राहा गोथे जानानै बेंगुरा देहाखौ फाहामथाय होनो थाखाय मावबोनाय आफादनि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी आरो लोगोफोरखौ नायफैनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। फाहामथाय होनो थाखाय एसे रां अनसुंथाय हरनो थाखाय बारग' NDFBनि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरदों नखरारिफ्रा। लोगोसे रायजो राजा आरो सोरखारनावबो अनसुंथाय मोननो खावलायदों। नोंथांमोना सोरबाफोर अनसुंथाय हरनो गोसो जाब्ला एकाउन्ट नम्बर 334340988725 IFSC SBI N 0007996 दिदार कुमार ब्रह्मआव हरनो हागोन आरो मबाइल नम्बर 6900315146 आव सुलाद लानो हागोन। बे नखराव बिथाङा गोबावसै आंहा बेखौ माबा जायोमोन फंबाय जायो सोमोन्दोआव बिदा फंबाय फिसा बिदा फंबाय आरोखि। बिथाङा बहुद दुखुनि खोथा जादों। बियो आगोलाव मेट्रिक पास जानायनिफ्रायनो बियो माबायाव थांदोंमोन NDFB गबिन्द ग्रुपनि पिनि बेवहाय थांदोंमोन। थांनानै साक्सेस जाबोदों। गोबाव समनिफ्रायनो बियो थाहैनानै खामानि मावबोदों बर' रायजोनि थाखाय। दा मावै मावै लास्ट टाइमाव बियो दा न'आव थानो समाय मोनफैदोंमोन ससे समाय। बे समाय थाफैनो मोननायावनो बिथाङा एक्सिडेन्टेलि हथात खाफाल गैयिनि जाहोनाव बिथाङा सानसेखालि बियो पेरालाइज टाइप लासै लासै बियो पेरालाइज टाइपआव जाहैदों आरोखि बिनि देहाया। ओमफ्राय पेरालाइज टाइप जानायनि उनाव बिथांनाव प्लास आरो साबदेरबावदों जे नैबे मा होनो सुगाराबो साबदेरबावदों। दा बेनिफ्राय बिनि कन्डिसना लिभार फांसनाथ' सुगार थायोबाथ' बिदिनो जाखायो खम जाखायो। दा बिदि जानायनि उनाव बिथांनि अबस्थाया बिराद शसनीय जालांदों आरोखि। ओरैबायदि जालांदों जे बिथाङा बे ट्रिटमेन्टखौ लानो थाखाय बहुद गोबावनिफ्रायनो खस्थ' खालामनानै हा बन्दक होबाय। बे मोसौ अमा बोरमा गासैबो फानजोब्बाय। हाफ्राबो बन्दकआवनो गोलैनानै थाबाय। दा बेखौ जोंनि बर' रायजोनि गेदेर गोलावफोर जाहाथे बर' रायजोनि खुंगिरिफोर बिसोरो अननानै बिथांनि बे समस्याखौ नुनानै आर्थिक अबस्थाखौ नुनानै जाहाथे एसे अनसुंथाय होयो। बिनि थाखायनो जोङो दिनै बे माबायाव प्रेसआव जों सावरायनाय जादों आरोखि। मिनि जानानै बिथां गबिन्द बसुमतारी ना मामोनथाय प्रग्रेसिभनि गबिन्द जोंनि BTRनि चिफ आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो आं हिमन्त बिश्व शर्मानि थाखाय बेखौबो रिकुवेस्ट खालामो जे जाहाथे बिसोर थरबै जाहाथे एसे अनसुंथाय होयो आरोखि बिनि नखरनि समस्यानि थाखाय। बेखौनो बुंनानै आं गामिनि जानानै फोजोबनाय जाबाय आरोखि। बिनन्द चन्द्र ब्रह्म गामि सेकादानि। मा जादों न'आवहाय? न'आव माने न'आवथ' माने अभाबि परियाल। दा आंनि खुदिया गोबां बोसोरावनो बियो NDFBआवनो दङमोन केदार हिसाबै बिदिखु होननानै बुङो। नाम मोजाङा दिदार कुमार ब्रह्म। दा माने NDFB प्रग्रेसिभ
ग्रुपनि केडार बियो गबिन्द ग्रुपनि दा बे खुदियाया दिदार कुमार ब्रह्मआ गोबां बोसोरनिफ्रायनो बियो एनडिएफबिनि केडार हिसाबै मावबोनानै दिनै बियो बिनि देहायाव गोबां माने बेमाराव भुगिदों आरो गावनि जा एसे सय सम्पति दं बेफोरखौ फाननानैब्लाबो बियो सिकित्सा लादोंमोन। नाथाय दा बियो सम्पति फालरफोरा बा फालरफोरा दिनै जेरैबो लामा गोथेनानै बियो बांग्रि हाखराव गोग्लैसोनानै दं। आं खावलायो जोंनि बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी आरो रायजो राजाफोरखौ बिसिनि केडारफोरखौ आरो चिफ सारखौ आं खावलायो जे बे आंनि खुदियानि असुखनि थाखाय माखासे अनसुंथाइ हरनानै जाहाथे बिनि देहाखौ रैखा खालामो आं बेखौनो खावलायनाय जाबाय।